हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। नै दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैथारदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। लोगोफोर, नै जोङो दायो माने जाखांनानै दसे सम जिरायनानै दङ। आरो माने सान्दुं दिनै दुंदों, सानफ्रामबो अखा अखा हाबाय थादोंमोन नालाय, अखायाबो एरा थायासो, दैबो देरा, दैबो माने बाराबो जाया, थोब्लेद माब्लेदसो। ओमफ्राय दा बेवहाय माने सानफ्रामबो न'आवनो थानांबाय थानाय, जेबो मावथावा दांथावा जादोंमोन नालाय, दिनैहाय बिराद मोजां माने सान्दुं दुंना होदों। आरो सान्दुं दुंनानै दायो जोङो औवा सायाव जिरायदों। थेवबो माने सम सम माने अखा दोमैदों, आरो अखा दोमैदों। ओमफ्राय बारा ओरैबायदि खोलो खोलो मोजां नांफैदों जों जिरायनायाव। दा बेखायनो जोङो बोराय बुरै सानैजों ओंखाम जाखांनानै दसे जिरायबाय आरो बिराद मोजां मोनदों। नै दा गोदो गोदो उन्दुनो ओंखारलायनाय मोनदों। औवा साया नालाय बिराद थान्दा जायो। बिराद माने औवानि थान्दायाथ' आलादा खाथार नालाय सायाया। नाथायबा मोनसे प्रब्लेम, बे औवानि सायायाव जिरायनाया, औवा सायायाव जिरायनाया थारमाने थाम्फै फैयो। बे थाम्फैनि थाखायनो बिराद असान्थि, नङाबा ओरैनो बिराद थान्दा आरो जायगाया जिरायबाय थाथावथावनो। दा बे थाम्फैनि थाखायनो जोङो बायदिसिना खिलार सावनानैसो दा जिरायनांदों। सायायानो माने नागारलांनो बाथावना, खिन्थु थाम्फैयानो जोंखौ उपद्रब खालामबाय थायो। आरो औवा साया बिराद थान्दा, नै खाथियावनो औवा दं, नै बिराद बरिया। माने आं औवा दालायखौ एसे मोजां माने दानस्र'नानै दोनलायलायदों आरो बेवहाय जिरायनो थाखाय, फोजोबनोबो हाया, नांगौ जायो खामानियाव। नैबेथिं खावसे दानस्रांबाय, बिथिं एसे स्रां स्रां जाबाय। आरो दा नैबेथिंबो थालिर थुलिर दङ नालाय, ओंखायनो दा माबा आरो मा होनो थाम्फै जायो। होमबाबो बिराद बरिया आरो उफाय गैया, बेयावनो थानो गोनां जायो। आरो दा बेफोरावनो जिरायनानै थायाबानो, आलदा दंफां गैया नालाय, बे औवा सायावनो जिरायनानै थायो। आरो खाथियावनो मालायनि गय बारिबो दं नालाय, हाग्रा बारि, दिंखिया बारि। ओमफ्राय नै बिथिं थाम्फै जायो बिरादनो। औवा जेंसि बायदिसिना गारनानै दं नालाय, बेयाव बिराद थाम्फै जायो। आरो दै जेब जेब जानोसै, ओमफ्राय बेजों ओरै थाम्फै जालाजोबो। ओमफ्राय जिबौबो फैयो बिराद गिदिर गिदिर, माने जिबौबो बिराद गिदिर गिदिर मालाबा बारस'फैयो दारास। ओमफ्राय माबायाथ' बुंनो नांला, मा होनो जिबौ गोराना सिनायनो मोना, औवा बिलाइजों फैलाबायो। आरो बिराद साबधान, बेजोंबो मानसि जिरायबाय थानायखाय दासान्दि एसे खम जादों आरो बिथिं जिबौ फैनाया। आरो मालाबा फेनेल सारनानै दोनलाबायो आं, माने गिदिर गिदिरबो जिबौ बारस'बोलाबायो। आरो दाबायदियाव बिराद बरिया बरिया मोनहांबाय। नै लोगोफोर, जोंना लेसुआ आरामसे नै दंफाङानो बारा गिदिर नङा, थेवबो बिराद थायो आरो अयथासार थायो। नैबे गोथां गोथां नैबेयो, ओमफ्राय बै फांसे दंबावो, बे फांसेया एसे मोनबावबाय। आरो नै अयथासार माने फिथाइ थायो, दंफाङा बारा बैसोनि नङा। लेसु फिथाइयानो मोनबाय, बे फांसेना मोनजोब्बाय लोगोफोर। बेवहाय माने हावासिखाय बाराद्राय बिफाङा साइज जायाखैबाबो अयथासार थाइदों देबलायलायनाय। खावसे खाबायबो जालागासिनो। ओमफ्राय नै दा मोनफुथारनाय दंबावो, अयथासार माने थायो। आरो देग्लायबो थाइदों, बोसोरनै बोसोरथामसो जाबाय बे थाइनाया। नै मोजां बरिया बरिया मोनहांबाय, गेसें जालायलायबाय, जालागासिनो। मैयाबो जादों, नै दिनैहाय एसे दहाय खावसे जाबावबाय। आरो नै आं दा बावैसो नायफैबावदों। आरो दहाय एसे खाबाय, ओमफ्राय आङो थाइनैसो जानो होननानै बेखौनो नायफैदोंमोन। आरो दा बेवहायनो भिडिअ लाबाय। नै मोनहांबाय बरियानो। बिफाङाथ' नोंथांमोना नुखाबाय, बारा गिदिर नङा, थेवबो अयथासार थाइदों। आरो दब्लायलायो फिथाइजोंनो, मोजां जोलैखौ मोनफ्लांदों। मोनहालायनो नागिराखै, आं थाइनैसो खाबाय जानायनो, मालाय जानाय जोब्बाय, आंहासो जानाया एसे लेट जादों। आरो बिराद बरिया जाबाय। आरो अयथासार नैबेवहाय माने मैफ्राय फुलि रज'नानै दं। नै लोगोफोर, नायलाय, जाख'लायनो हानाय नङा बेयो जुदि मानलाजोबनांगौबा। जि मोजां मोजां माने मैफ्राय फुलि रज'नानै दङ, फोनाय बायदि जाजोब्बाय। आरो नै लोगोफोरा, आं खानानै लाबोबाय। लिसुखौ मोनबाय, थारमाने मोनहांदों। गोदै नंगौना नङा जानायनानै नायनोसै। माने बिफाङाबो बारा गिदिर नङा नालाय, थेवबो माने अयथासार थायो आरो मोजां मोनबाय आङो। 150 थाखानि बायनानै गायनायमोन बिफाङा, लाब जासिगोन। बोसोरनै जाबाय थायनाया, खिन्थु देग्लाय साबसिन थायदों आरो। जानाय नायनोसै। लाबो आं थाइसे। आंबो जानाय नायसै, गोदैसोलै बिराद बरिया। गोथाव। गोदै गोदैथार माथो। थाइनैसो खाना लाबो होनखादोंमोन आङो जानो। गगा गोदै। मोननाया खाराखै, गगा माने मोननाय गुजुनाय आङो थेवबो बारा बुरजा मानिया। जायासै, मानो होननानै बुङोब्ला आंहा गगा मोननाया हाम गोदानसो। बे बुस्थुआ माने बिराद गगा मोननाय आरो लोमजानायजों बिराद माने सोमोन्दो दंथारो। बे लोमजाहोगोन आरो जाय मानसिया एसे बुरजायैनो जागोन, बेखौ सोरबा सोरबा देहा दुरबलफ्रा लोमजाखागोन आरो। ओंखायनो आं बे फिथाइखौ लेसु होनला दाना, कर'ना फिथाइसो होनो आङो। गगा मोननाय गुजुनाया जाखागोन आरो माने बुहुद थान्दा, हजम जाया, दाउदै बायदिसो नालाय बिनि बिगुरा, बे उदैयाव थानानै थान्दा खालामबाय थायो आरो। गोदै ना मा बेनोबो जानाय होबाय आङो। बेहाथ' माने एसे गन्थंआनो गोथां दब आरो होमबाबो गोदै। फारसे गन्थंआनो नांथेनानै दंखायो। जाहोबावबाय आङो। जानोसै। लुबैयो बे फिथाइखौ बिरादनो। एसे। टाउनफ्राव दिन्दिं दांदां फाननाय नुबा जानो गोसो जालाबायो नालाय, लुगैजानो आन्थाल' आङो जानो होननानै बायनानै दोनफैबाय आरो। बरिया गोदै। गोदै ना? गोदैलै। फांथामसो जाबाय। बै समावहाय थारमाने बिराद जानो लुगैबाबो मोनामोन नालाय, माने बिफाङाबो गैला बायामोन। दा बेखायनो बेखौ बायनानै फुलिखौनो गायफैथारबाय आरो। लोगोफोर, बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै। नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। उनाव फिन लोगो मोनबावगोन। बाय बाय, दोनथ'बाय।